खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सानैया गोब्राब जखम। कक्राझाराव गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा हाथियार बोखांदों। जौसिन बिजिरसालिनि राय खुंफिननाय जानाय नङा नीट इउजि आनजाद। नेपालाव गिख्रंथाव उरां जाब्रबथायाव सा-18 सुबुंनि जिउ खहा। बाक्सानि सिमलायाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बेखेवजेनो फरायसालि न'नि लुनाय खामानि। बाक्सानि सालबारि भारत-भुटान सिमनायाव थानाय पुलिसनि खैसाराव सा-6 आयेन बेरेखा मोसौ फालांगिरि हमदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गवालपारा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ गोमादों आरो गुबुन सानै आइजोआ गोब्राब जखम जादों। मंगलबारखालि हराव गवालपारा जिल्लानि लखिपुर ओनसोलनि बेन्दोंआव थानाय आमबारि गामियाव बे जाथाया जादों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ गजेन्द्र बर्मन होननानै सिनायथिनो हादों आरो गोब्राब जखम जानाय नखरसेनि सानै आइजोखौ तुलसी बर्मन आरो सानमनि बर्मन होननानै मिन्थिदों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय हराव आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेर फालोआ आमबारि गामियाव फैनानै गाग्लोबफैनायाव गजेन्द्र बर्मनआ जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसे नखरनिनो सानै आइजोआ गोब्राब जखम जायो। हाग्रानि मैदेर फालोआ गजेन्द्र बर्मननि नखराव गाग्लोबनानै न'-बां थेर-बेथेर खालामनायजों लोगोसे बेसेन गोसा धोन सम्पथिफोरखौबो सिलिंखार खालामलाङो। बबेखानि जखम जानाय सानैबो आइजोखौ उननि समाव देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बडलेण्डआव फिन आयेन बेरेखा हाथियार। बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलाव पुलिसआ संदाननानै आयेन बेरेखा हाथियारफोर बोखांदों। मंगलबारखालिबो हराव पुलिसआ कक्राझाराव गोबांथार बिबांनि आखाइजों बानायनाय आयेन बेरेखा हाथियार बोखांदों। कक्राझार पुलिसआ हा सिङाव फबनानै दोननाय गं 11 राइफलखौ बोखांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सोर सुलुंखौ बिथा खालामना मिलिटारि इन्टेलिजेन्स तेजपुर आरो कक्राझार पुलिसआ जुथाइ अपारेसन खालामनानै कक्राझार पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय दक्षिण गालाजदा ओनसोलनिफ्राय आखाइजों बानायनाय गं 11 हाथियारफोरखौ हा सिंनिफ्राय बुरखांदों। कक्राझाराव गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा हाथियार बुरखांनो हानाय हाथियारफोरनि सावगारिखौ ससियेल मिडियानि एक्सआव फोसावदों डिजिपि जिपि सिंहआ। बेजों लोगोसे आसाम पुलिसआ उदखारिफोरनि आयेन बेरेखा हाथियारनि हेंथायै रायजोनाङै गोख्रों अपारेसन खालामबाय थागोन होननानैबो जिपि सिंहआ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदों। बेनि सिगां चिरां जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय आयेन बेरेखा हाथियार बोखांनो हादोंमोन पुलिस बिफाना। बेनि बागै डिजिपि जिपि सिंहआ ससियेल मिडिया एक्सनि जोहै फोसावदोंमोन। नाथाय चिरां पुलिसआ बेनि बागै जेबो खौरांखौ सोराङाव लाबोआखै। नीट इउजि आनजादनि सायाव जौसिन बिजिरसालिनि गेदेर राय खुंफिननाय जानाय नङा नीट इउजि आनजाद। बे रायखौ होदों गाहाय बिजिरगिरि डि वाइ चन्द्रचूड दैदेननाय बेन्चआ। एनटिए आ दाखिल खालामनाय गासैबो फोरमानफोरखौ नायनानै जौसिन बिजिरसालिया बे रायखौ होदों। मख'नो गोनांदि हारनाङै गोख्रों सोमावसारनाय आरो दाबि खालामनायनि उनावबो आनजादखौ केन्सेल खालामनो हानाय बायदियै फोरमान मोनैनि थाखाय नीट इउजि आनजादखौ केन्सेल खालामाखै बिजिरसालिया। बेजों लोगोसे आनजाद खुंफिननाया उचित नङा होननानैबो बुङो। मख'नो गोनांदि एनटिएजों खुंजानाय नीट इउजि आनजादनि मोननै आनजाद मिरुआव कुइसन पेपारआ लिक जादोंमोन आरो बेनि थाखाय गासै आनजादखौनो बेले-बेजे जादों होननानै बुंनो हाया होननानैबो बिजिरसालिया रोखायै बुंदों। बिहारनि पाटना आरो झारखन्डनि हाजारीबागआव कुइसन पेपारआ लिक जादोंमोन आरो बेनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बेखौबो मख'नो गोनांदि देग्लायनि नीट इउजि आनजादाव 24 लाखनिबो बांसिन फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। नाथाय बे आनजादाव माखासे आयेन बेरेखा जाथायफोरा जालांनायनि गोख्रों अजद सिखांदों।
उननि समाव बेनि केसआ जौसिन बिजिरसालियाव थांदोंमोन आरो बेनि सायाव जौसिन बिजिरसालिया आनजाद खुंफिननाय जानाय नङा होननानैबो राय होबाय। नसुं हादर नेपालाव गिख्रंथाव उरां जाब्रबथाय। नेपालनि काठमान्डुआव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै फुंनि 11 रिंगायाव काठमान्डुनि त्रिभुवन इन्टारनेशनेल उरां गाथोननिफ्राय सुर्य एयारलाइन्सनि गंसे उराङा टेक अफ खालामनाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों आरो दान्दिसे समनि गेजेरावनो गोसोम उखुन्दैया उराङाव साग्लोबो। बे गिख्रंथाव उरां जाब्रबथायाव उरांनि मावफारियाफोरजों लोगोसे गासै 18 उरां दावबायारिफोरा जिउ गोमादों, नाथाय पाइलटखौ बोखांनो हायो। रिपर्ट बायदिब्ला बै समाव बोथोरा मोजां नङामोन आरो अख्राङाव जोमै दंमोन। पाइलट मनीष साइकियखौ गोब्राब हालोदाव बोखांनानै देहा फाहामसालियाव दैथायहरो। बे गिख्रंथाव जाब्रबथायनिफ्राय पाइलटआल' हारसिङै जिउ रैखा मोनदों, नाथाय बिबो देहा फाहामसालियाव थैनाय थांनायजों जुजिगासिनो दङ आरो जायखिजाया समावनो डक्टरा गाज्रि खौरां होनो हागौ होननानै सुलुङाव फोरमायदों। बबेखानि रानवेनिफ्राय स्लिप जालांनायाव बे गिख्रंथाव उरां जाब्रबथाया जादों। मख'नो गोनांदि 2010 मायथाइनिफ्रायनो नेपालाव मोनसेनि उनाव मोनसे उरां जाब्रबथाय जागासिनो। थांनाय 14 बोसोराव खमैबो गुबुन गुबुन मोन 12 बेबादि जाब्रबथाया जादों आरो बे जाब्रबथायफोराव माखासे दावबायारिफोरा जिउ गोमादों। सोलिफु बोसोरनि जानुवारि दानावबो इयेटि एयारलाइन्सनि गंसे उराङा लेन्डिंनि उनाव जाब्रबथाय जादोंमोन। बाक्सा जिल्लानि सिमलायाव दिनै आसाम सरकारनि सा-सानजा जर'खा लुथायारि सानज'थाय जौगाखां बिथांखिनि सिङाव 8 कौटि रां बाहायनानै लुफुंनो गोनां कक्लाबारि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोदान न'नि खामानिखौ बेखेवो रायजोनि केबिनेट मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्मआ। मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्मआ गोदान न'नि खामानिनि अन्थाइ खाम्फा गायसंनानै खौरांनि गेजेरजों बुंदों, आसाम सरकारा रायजोनि गोजाम गोजौसिन गेजेर फरायसालिनि न'फोरखौ गोदानै लुफिननानै मडेल फरायसालि महर बानायनो थांखि लानायनि उनाव दिनै कक्लाबारि गोजौसिन गेजेर फरायसालिनि खामानिखौ बेखेवनाय जायो। बाक्सा जिल्ला हिसाबै जों गंस्नि फरायसालि मोनदों। बेनि गेजेराव बे कक्लाबारि गोजौसिन गेजेर फरायसालियाव 8 कौटि आरो आद्रा गंद' फरायसालि लुनो थाखाय 7 कौटि रां थि खालामनाय जादों। बेराफारसेथिं आद्रा थानाय विधानसभा समष्टिया गंनै फरायसालि लुनायनि गनायथि मोनदों। जुदि जों बाक्सा विधानसभा समष्टि हिसाबै गंब्रै गोजौसिन गेजेर फरायसालि लुनायनि गनायथि मोनदों। बिटिआरनि कक्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर'आ बाहागो लानाय हाबाफारियाव चापागुरि कक्लाबारि प्राइमारि बर' साहित्य सभानि आफादगिरि भबनेश्वर गयारी, कक्लाबारि चापागुरि साहित्य सभानि आफादगिरि अनिल कुमार ठाकुरिया, कक्लाबारि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं जगदीश शर्मा लोगोसे गोबां सुबुंफोरा बाहागो लादों। बाक्सानि सालबारिनि सिमला पुलिसआ सिग्रोमनानै भारत-भुटान सिमनानिफ्राय मैया मंगलबारनि मोनाबिलियाव सा 6 मोसौ सिखाव फालांगिरि हमनायजों लोगोसे रैखा खालामनो हादों मास्नि खावनाय मोसौ। मोसौ सिखाव फालांगिरि माखासेया फारियै बजालिनि बरमानिकपुरनि आनार आली, माजाफर आली, फुब खाग्राबारिनि आजिर आली, बेराफारसेथिं बाक्सा फेबलानि फारिकित दा आरो अहपारनि आरिफुल आली। मोनसे सोदै सिग्रोमनायनि गेजेरजों सिमला पुलिसआ भुटान सिमनायाव थानाय ओनसोलनिफ्राय बजालि फारसे लांनाय लामायाव मोसौजों लोगोसे सा 6 मोसौ सिखाव फालांगिरिखौ खायो। दायो मिन्थिनो थाखाय मोसौ सिखाव फालांगिरिखौ सोंथि खालामगासिनोबो दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।